Cctoaजों सावरायगोन। 4 डिसेम्बराव Cctoaखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा केबिनेटआव सावरायनानै ग्रुप अफ मिनिस्टारजों सावरायनो थाखाय जोङो माखौ लानानै प्रतिबाद खालामदों आरो माखौ पइन्टआव जोंहा अबजेक्शन दङ, ग्रीवेन्सेस दङ, बेखौ लानानै बिथांमोना सावरायनो लिंदों। जोङो रिटेनलि होगोन। आं दहायनो बुंदों सिंगल एजेन्डाया जाहैबाय जे मोनद' हारिखौ एसटि होनायखौ जों अपोज खालामो। जों रावबो हारिनि हेंथा नङा। बिथांमोनाबो आसामनि इन्डिजिनियास पिपल। आसामखौ रैखा खालामनोब्ला जों खौसेयैनो गसंथानांगोन। किन्तु इन्डिजिनियास भार्सेस एक्जिस्टिं ट्राइबेल, निउ एसटि भार्सेस एक्जिस्टिं ट्राइबेल, बिनि गेजेराव जुदि कनफ्लिक्ट जायोब्ला ओरै नोङो गुबुननिफ्राय जुदि इलिगेल एनक्रचमेन्ट इनफिल्ट्रेशननि जि परिबेस, बे परिबेसाव जों बोरै थावरिगोन? दा बेखायनो जोङो गुबुन इनफिल्ट्रेटर्स एनक्रचार्सफोरजोंबो जों जुजिनांगौ। गावनि इन्डिजिनियास मानसिजोंबो जों जुदि टक्कर होलायनांगौब्ला आरो दिनै हिलआ कार्बि आंलं आरो डिमा हासाव बे आलादा मोनसे पकेटाव दङ। बिनि गाहायाव थानायखौ प्लेन होदोंमोन। दा हिलनि पकेटा आलादा, प्लेनावनो जुदि मोननै केम्प खालामनानै होयोब्ला भेलि आरो मोनसेथिं प्लेन आरो प्लेननि गेजेरावबो आरोबाव जुदि जाबसिननानै होयोब्ला बेफोर बिराद कुइसनेबल आरो बेयाव कनस्टिटिउसनेल मेटार दङ। दा लिगेल मेटार दङ। बेफोरो कनसिकुवेन्सआ मा जागोन बिनि सायाव जोङो ग्रुप अफ मिनिस्टारनो जोंनि पइन्ट्सखौ जोङो होगोन। खेबसेनो बेयो जोबनाय बाथ्रा नङा। खारन बिथांमोना प्रतिवेदनखौ होबाय, होनायनि उनावसो जों नुबाय बिथांमोना सिगाङाव बुंदोंमोन जे कुनु क्षय क्षति जाया, नट ए सिंगल पइन्ट एक्जिस्टिं ट्राइबेलनि क्षति जाया। किन्तु दिनै जि प्रतिवेदनखौ होबाय सरकारा बुंदों जे जों बयनिबो खोथाखौ नोजोराव होनानै जोङो रिकमेन्डेसनखौ होदों। किन्तु जोंनि ग्रीवेन्सेसखौ, जोंनि गिनायखौ, जोंनि माने कनसिकुवेन्सआ मा जागोन बे खोथाखौ जों बुंगोन। बेखिनियानो।